दिनै हादोर नाङै रिपाब्लिक सान फालिदों। भारत हादोर नाङैनो रिपाब्लिक सान फालिनायजों लोब्बा लाखिना बिटिसिनि लेङाइ गाहाय थामहिनबा 69 नं उदालगुरि समस्तिनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङाबो रिपाब्लिक सानखौ गावनि थाग्रा खुलियाव खुंफुंना भारत हादरनि माहारियारि फिरफिलाखौ बिरहोदों। लोगोसे सरस्वती फुजानि मुङाव बयबो फरायसाफोरनो गाहाम हामग्लायनाय बावहरदों। बिथां बसुमतारीया खौरांगिरिनो फोरमायनाय रावखौ फै जों नायनि। 74थि रिपाब्लिक डे खुंनाय जादों बेनि सायाव मा बुंनो सानो? दिनै 74थि गणतन्त्र दिन आरो बे सानाव दिनै बेखे जोंनि संबिधान लिरथुमगिरिनि दैदेनगिरि डक्टर बि.आर. आम्बेडकार बिथांखौ जों साबायखर होदों। बिथांखौ जों गोसोखांदों। माने बिथांनि नाजानायाव भारतआव जिहेतु गोबां रोखोमनि सुबुंफोर दं आरो बे सुबुंफोरनि गासैनिबो समान मोनथाय होनानै गासै सुबुंफोरखौनो समान जौगाथाय होनायनि बेबस्था लाखिनानै बे संबिधानखौ बानायनाय जादों। आरो बे संबिधान थानायखाय दिनै भारतनि गुबुन गुबुन जनगोष्ठीफ्रा दावगाबोनायनि खाबु मोनदों। बेखौ दिनै बे सानाव बिथांखौ गोसोखांदों आरो लोगोसे बेखौनो गोसोखांदों जे दिनै भारतनि गिबि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मन्त्रिनि नेतृत्व जि सरकार सोलियो सरकार भारतखौ बुहुमनि गुबुन जौगासार हादोरजों समानै जौगाफानो थाखाय आगान सुरफा होनो थाखाय खामानि मावगासिनो दं। बिथांजों लोगोसे नखर बिफाननि मन्त्रि अमित शाह बिथांखौबो जों गोसोखांनांगोन जे बिथांमोना जथेस्थ' बे देशखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावदों। लोगोसे दिनै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जि नाजानाय जि हास्थायनाय बिनि थाखायनो दिनै भारतआ दिनै असमाबो दावगालांगासिनो दं। जों नागरिक हिसाबै बिथांमोनखौ सहयोग होनाय जोंनि हादोरनि गोजोन थासारि लाबोनाय लोगोसे जौगानाय लाबोनायाव जों जाहाथे साफ्रोमबो बाहागो लानो हायो। आं बेखौनो जोंनि हादोरनि साफ्रोमखौबो जोंनि रायजोनि साफ्रोमखौबो खावलायनानै दिनै बे गोथार सानखौ सनमान जासिगोन। सार दिनै आरो सरस्वती फुजानि थाखाय रायजो राजानि थाखाय मा बुंनो सानदों? जोंहा रंजाथाव बाथ्रा बेनो जे गणतन्त्र दिबसजों लोगोसे दिनै सरस्वती फुजाबो आरो बे सरस्वती फुजा जिहेतु जोंनि गियाननि देबि गियान होग्रा देबि बेनिखाय दिनै जों फरायसाफोर आरो सोलोंथाइजों लोब्बा थानाय गासैबो सुबुंफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों। आसा खालामदों बे फुजानि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा गियान मोननायनि मोनसे बोलो मोनगोन, फरायनाय सोलोंनाय बोलो मोनगोन आरो बेनिखायनो गासै फरायसानो बे दिनखालि जाहाथे गियान होग्रा देबिया बोर होथों बेखौनो आं आसा खालामो।